गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों। बेजों लोगोसे दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो आरो बेजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे 2024 इयारनि जोबथा बोसोरनि जोबथा दिनावहाय नायगिरि बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो दिनैनि बे गोदान भिडिअआव अर्थात दिनैनि बे गोदान गाहाम बाथ्रायाव गोजाम बोसोरनि जोबथा गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनानै साफ्रोमखौबो आङो वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। थ' ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे 2024 इयारनि जोबथा बोसोरनि बा जोबथा दिनजों लोगोसे नोंथांमोनजों फोरबोखौ हामबाय होननायनि बिसय फोरबोनि गाहाम बाथ्रानिफ्राय बा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रानिफ्राय नोंथांमोनजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ रायज्लायनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावनाय जाबावबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायनांगोन आरो नायखांनायनि उनाव बे इसोरखौ गेदेरथार गाव गावनि खुगा सालाय रावफोरजों, गाव गावनि गोसोफोरजों, गाव गावनि अंग पतंगफोरजों, गाव गावनि गासै हानायमानि गोसो जिउ सोलेरजों बे इसोरखौ हामबाय होनगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरदों। थ' ख्रिस्टनियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै नोंथांमोना मिथिगौना, दिनैनि बे दिना जोंनि थाखाय, जों बयनिबो थाखाय जोबथा गोजाम बोसोरनि जोबथा दिन। आरो बे दिनैनि दिनावहाय जोंहा इसोरखौ गेदेरथार दिनै जोङो हामबाय होननो नांगौ। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा, दिनै जोङो बेखौ मिथिनो नांगोन बे गोजाम बोसोराव इसोरा जोंनि थाखाय सोमोनांथाव दिनै खामानि मावबाय। आरो बे इसोरा गेदेरथार नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफा, सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गेदेरथार दिनै हाबा मावबाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिनि थाखायनो दिनै जों बे इसोरखौ गेदेरथार दिनै जोङो हामबाय होननो नांगोन। जों बे इसोरखौ थेंक इउ दिनै जोङो होननो नांगोन आरो जोंनिफ्राय बे हामबाय होननायखौ बे इसोरनो होनो नांथारगोन। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना, बे गोजाम बोसोराव जोंहा गोबांथार दुखुआव दिनै जोङो दङमोन। सोरबाबा दिनैनि बे दिनखौ बिदाय होनांगौनि थाखाय आसा बरसा मिजिंथिनानै दङमोन, नाथाय मोननो हायाखसै। एनायनो दुखुनांथाव। नाथाय इसोरा दिनै जोंनो होबाय, नोंथांनो होबाय दिनैनि बे दिनखौ लोगो मोननो थाखाय। बेनि थाखायनो बे इसोरखौ दिनै जोङो हामबाय होनथारनो नांगोन। आरो दिनैनि बे दिनखौहाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गोबांथार जानो हागौ जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफाफोर, जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबायफ्रा दिनैनि बे दिनखौ लोगो हमनो सानदोंमोन, नाथाय मोनाखसै। मानो? सोरबाबा जानो हागौ बे बुहुमनिफ्राय नागारनानै थांनांबाय इसोरनि लेंहरनायावहाय। आरो सोरबाबा जानो हागौ दुखुनांथावै बेमारफोरजों, समस्याफोरजों बिसिनाफ्राव दिनै उन्दुसोनानै थानांदों, हस्पिटालफ्राव दिनै गोग्लैसोनानै दंहैयो, दिनैनि बे दिनखौ मोननो हायाखै आरो इसोरखौ बिथांमोना जानो हागौ गाहामथारै हामबाय होननो हायाखै। एनायनो दुखुनांथाव। नाथाय इसोरा दायो जायफ्रा मोजां देहा दङ, नोंथांनो, आंनो, जों बयनोबो इसोराना बे सम सुजुग सुबिदाखौ दिनै जोंनो होबाय। अनजाग्राफोर बेनिखायनो दिनैनि बे जोबथा 2024 इयारनि दिनावहाय जों बे इसोरखौ गेदेरथार जोङो हामबाय होननो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, मानोना बे सोमोनांथाव दिनै खामानि मावबाय जोंनि सायाव। बे इसोरनि सोमोनांथाव, बे इसोरनि गेदेरथार अननाय हेफाजाबनि गेजेरजों दिनैनि बे दिनखौ जों दिनै मोननो हादों। नङाब्ला जोंनि जिबनावबो, नोंथांनि जिबनावबो दिनैनि बे जोबथा दिनखौ
2024 yearनि जोबथा दिनखौहाय लोगो मोननांगौनि थाखाय ना आसा आरो बरसा जोंनि जिबनाव दिनै गैयामोन जोंनि मण्डलियाव जोंनि फेमिलि नखराव जोंनि गावनि जिबनाव जोंहा गेदेरथार दिनै समस्याफोर दिनै दङमोन एक्सिडेन्टफोर दिनै दङमोन ना थैनो नांगौमोन गाबनो नांगौमोन निदानफोर दिनै जोंनि सायाव दंमोन जोंनि फिसा फिसौनि सायाव दंमोन जोंनि बिदा फंबायनि सायाव दंमोन जोंनि बिमा बिफानि सायाव दंमोन बा गावनि जिबनाव दिनै जोंनियाव दङमोन नाथाय इसोरा जों मिथिस्लाबै नोंथांखौ आंखौ जों बयखौबो बे निदाननिफ्राय बासायनानै दिनै लाबोबाय अब्ला ख्रिस्ट'नि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनाव जों इसोरखौ मा रोखोम दिनै जोङो हामबाय होनगोन नोंथांमोना बेखौ मोनदांदोंना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै जों गोथौयै मोनदांनि आरो जोंनि नलेजजों जोंनि हानायमानि गोसो मोदोम जिउजों बे इसोरखौ दिनै जोङो हामबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामबाय अब्ला फै बे समावहाय ना जोङो गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरि फरायनानै जोङो सोलोंज्लायनि खोनासंनि दे जोङो दिनैनि बे दिनाव फोरबोखौ बे गोथार बोलोग्रा इसोरखौ जोङो मा रोखोम हामबाय होननो नांगौ आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गोथार बाइबेलनिफ्राय से इतिहास 6 बालाबनि 34 सिरि First Chronicles chapter 16 verse 34 बेवहाय बेबायदि बुंदों फोरबोखौ हामबाय होनदो मानोना बियो गाहाम मावग्रा बेनि अननाया जोबनो गैया खोनाबायना ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोरखौ बे फोरबोखौ दिनै जोंखौ बुंदों बाइबेला हामबाय होनदो मानोना बेनि अननाया मा होनदों मानोना बियो गाहाम मावग्रा बेनि अननाया जोबनो गैया अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे इसोरनि गाहाम मावनायनि दुआरै बे इसोरनि गेदेरथार अननायनि दुआरै जों दिनैनि बे दिनखौ जों लोगो मोननो हादों नोंथाङा लोगो मोननो हादों जोंनि फेमिलिनि ना मेम्बार साफ्रोमबो जोंनि मण्डलिनि साफ्रोमबो जों दिनै लोगो मोननो हादों बेनिखायनो बे इसोरा गाहाम मावग्रा अनजिमा गैयै अनग्रा बेनिखायनो बे इसोरखौ जों दिनै हामबाय होननो नांथारगोन ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे इसोरनि अननाय हेफाजाबजोंसो ना जोङो गेदेर खैफोद गेदेर निदान समस्याफोरनिफ्राय जों दिनै बारग'नानै फैबाय अब्ला बे इसोरखौ दिनै जोङो मा रोखोम हामबाय होनगोन So dear viewers let's think फै जों साननै आङो माबोरै हामबाय होनगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो गोथौ मोनदांनानै बे इसोरखौ जोङो हामबाय जोङो थेंक इउ लर्ड जिसास जोङो हामबाय होनो बे इसोरखौहाय आरो नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि दिनैनि बे जोबथा 2024 yearनि जोबथा दिन जों लोगोसे मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोबावनि थ' बेखौ मोननो हागोन गितफोरनि 106 बालाबनि 1 सिरि Psalms 106 chapter verse 1 आं फरायनानै खोनासंहोनि बेवहाय मा लिरदों नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो फोरबोखौ साबायसेनदो मानोना बियो गाहामथार आरो बिनि मायाया अनजिमा गैयाजासे थायो खोनाबायना ख्रिस्ट'नियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों खनसेबाव नोंसोरो फोरबोखौ बाख्नायदो Why we need to praise God ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जों मानो फोरबोखौ बाख्नायनो नांगौ मानोना बे इसोरा गाहाम मावग्रा आरो गेदेरथार जोंखौ बोसोरसेमानि जोंखौ अनबोबाय जोंनि न'खरखौ आंखौ आंनि फिसा फिसौखौ आंनि गथ' गथायफोरखौ आंनि बिदा फंबायफोरखौ बा जोंनि मण्डलिफोरखौ जोंनि मिनिस्ट्रिफोरखौ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे फोरबोखौ जोङो हामबाय होनो नांगौ आरो बे इसोरखौ दिनै जोङो बाख्नायनो नांगौ गाहाय सिरियाव बुंबावदों फोरबोखौ साबायसेनदो मानोना बियो गाहामथार आरो बिनि मायाया
अनजिमा गैयाजासे थायो नोंथांमोना मिथिगौना बिसोरनि अननाय आरो मायाया अनजिमा गैयाजासे थायामोनब्ला जों दिनै बै बिथांमोन दुखुआव गोग्लैनाय बादि दिनै जोंबो जागौमोन जानो हागौ जोंबो बे संसारखौ नागारनानै थांनो गोनां जागौमोन जानो हागौ जोंबो हस्पिटालफ्राव बिसिनाफ्राव दिनै गोग्लैसोनानै थानो नांगौमोन नाथाय बिसोरनि अनजिमा गैयाजासे अननायनि दुआरै ना बिनि गाहाम मावनायनि दुआरै जों दिनै मोजाङाव दङ त' बेनिखायनो ख्रिस्टनियाव अनस्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आंनि जेसेबांनाखि साबस्क्राइबार्सफोर दङ फै जों इसोरखौ जोंनि हानायमानि गोसोजों जोंनि हानायमानि बोलोजों हानायमानि नलेजजों मोनफ्रोमबो जोंनि अंगफोरजों बे इसोरखौ दिनै जोङो हामबाय जोङो थेंक इउ धन्यबाद प्रभु थेंक इउ लर्ड जिसास होननानै जोङो हामबाय होनि आरोखि अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर because you have done great things in my life or in our family ना जोंनि मण्डलियाव जोंनि मिनिस्ट्रियाव जोंनि नखरफ्राव गेदेरथार नों अनबाय हाबा मावबाय होननानै जोङो साबायखर बे इसोरनो दिनै जोङो जासिनो नांथारगोन ख्रिस्टनियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जायफ्रानाखि दुखुआव दङ जायफ्रानाखि समस्यायाव दङ सोरबा जुदि बिसिनाफ्राव बेमारजों गोग्लैसोनानै दङब्ला सोरबा जुदि हस्पिटालफ्रावबो गोग्लैसोनानै दङब्ला बिथांमोनाबो जेरावखि थाया मानो बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायहरो नोंथाङा बे नोंथांनि थानाय जायगानिफ्रायनो बा बेमाराव थादोंब्लाबो नोंथाङा समस्यायाव थादोंब्लाबो नोंथाङा हामबाय होनदो मानोना नोंथांखौ इसोरा बेनिफ्राय बांसिन सैनांगौनिफ्राय बासायनानै बेखिनिल' सैनो थाखाय इसोरा दिनै होदों जानांगौ बेनिखायनो नोंबो दुखुआव थानाय साफ्रोमबो बे इसोरखौ हामबाय होनदो दिनैनि बे दिनखौ मोननायनि थाखाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायबाय बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर बा भिउवार्सफोर दङ आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे दिनजों लोगोसे इसोरखौ गेदेरथार हामबाय होनगोन आरो हामबाय होननानै दिनैनि बे दिनखौ दिनै हगार हरगोन आरो गाबोननि जे गोदान बोसोर बेखौ नाजावनो मोनगोन बा इसोरा जों साफ्रोमनोबो होगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय आरो गेदेरथार इसोरखौ हामबाय होनगोन होननानैहायबो मिजिंथिहरबाय आरो जोबनायाव बयनिसिमबो मोनसे बेखौनो गोदान बोसोरनि हामलायथि बा खुलुमहरनाय गोजोननायखौ एडभान्स गिबियावनो जासिहरग्रोनानै दिनैनि बे गुसुं थेंक इउ बाइबेल मेसेज बिसयावहाय नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बावनो दोनबाय गोजोनथोंसै आरो इसोरा नायगिरि साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय